Kini tasoro chongfreng hukum mudul bai luwadi jak khwai jambira kotor kamibo ringrem sini simi ringrem sajoda ringseng rangno free kusin eba magana kusin shep khlai rizakha tongnai omo hai jora khajaka bwskangni jun taldi sini shalmare jora omo haike luwajibong naharmani pandabo 500 club ni secretary Pitimoy Deborma president Hemendra Deborma cashier Sukhanto Deborma tei furmer tongo khorok sitham tei ringseng tongo khorok basi asalni magana kucing phiongmoni pandabo chererangno eba rangsangrangno seikong silai robo bagi rizakha खुलुमबायखा किरप्रा हासनि जत चिनि किरप्रा साबु खुंबारा लुकुरंनो पहिलानो चिनि सीएसबी क्लाबनि लुआजि मुंबाय चिनि जामिरा कोटर कामिनि आमसाइनि जत गानागिनिनि रों सोलोंनाय लेखा सोलोंनाय आनि फायुं हानक जेरावनो बेलायखाय खाकुफुर दै बंनि बुमा दै बुफासनो बेलायखाय खुलुमु दिनै 22 तारिख मे 2022 दिनै चम्प्रें हुकुम बदल क्लाब बाय लुआजिजाक रों सोलोंनाय जेरावनो बागै 15 तारिख निसिमि 18 तारिख जरा रेजिस्ट्रेशन फियाबा जों 18 तारिखनि हयतनो चिनिओ आमचने गाना गिनिनि क्लास 1 निसिमि क्लास 8 जरा परि तंनाय रों सोलोंनाय फायुंते हानक संनो जों फ्री कोचिं परि दुइ तनिओ ओ जागाव परि फायनाय चिनि जामिया कोटर एसबीओ स्कुलनि रों सोलों तंनाय जेराव ते जुमिया कामि एसबीओ स्कुलनि ते दफादार प्राइमारि स्कुलनि ते कल्याण मानिक आजागा काइसो स्कुल दङ आजागानि रों सोलोंनाय ते सन कामिनि जेराव बुखिजा दङ एखाय रतनपुर आजागा काइसा प्राइमारि स्कुल आरनिबो दङ तो आमचाइ नि गानागिनि जे स्कुल बा रुंनकनि जत परिनाय जेराव चिनरो फाय फ्री कोचिं परिलाय दङ चिनि नाहारमुं काइसानो जे जेरावनो जों गाहाम शिक्षा गाहाम वानसुंमुं जों बंनो रिवै चिनि नाहारमुं अबनो जे चिनि सीएसबी क्लाबनि रों सोलोंनाय जेरावनो जे मानसाक जों बरनो फोरोंनानै दै गाहाम वानसुंमुं बरक बाय तमुं सामुं रायदा गाहाम बाय गोदालनानै बंनि भबिष्यतो बंनि थिनांगो उज्जवल उंनानै आबनि बागैनो जों चिनिओ क्लाबनि हयतो उद्योग नाहावै दिनै जेरावनो जों अ जे सामार भेकेसन जाखायबा थाइपुं थाइसुक जानानै जराहिनो सरकारि मते अम हायखायनाय प्रत्येक बिसि बुरुं बुरुंनो थाइपुं थाइसुक जानानै जरा सरकारि बद्दरिओ अ बद्दनि जरावो मास काइसा बद्द मास काइसानि जरावो जों जे मानसाक जेरावनो दिनो थाइनिखायफानो जों फोरोंनानै सायथगाय दङ ते काइसा कबंनाय जे जेराय बा रों सोलोंनाय चिनिओ कोचिं फ्री कोचिं फायाखौ दाउबो बर्नबो कयनाय अबहाय नि बुमा बुखारावनो बर्न कयनाय बर' हतुं चिनिओ जामिया कोटर रुंनगो जों फोरोंनाय दङ दै आं सानाय चिनिओ जागायाव फोरोंनाय रक चिनि सुकान्त एपरे बिन्दु दितदित राजेशी बरक बेलायखाय लेखा बाय गोदालजाक डिग्री नाजाक जतनो बर' गाहामखाय फोरोंनानै बुं थानि अभिज्ञ दङ आं खा खालायो अ मास गायसाव बर' गाहामखाय सोलों मानानो तामु हंखे सरकारि स्कुलावबो जों नुगो दाबुक जेरावनो सासन खायमानि जे बुइ माया तगै मानिया हिनि माया आरोनो चिनि जेराव तेबो परासुनारक तला गोलगै थांगा जे कायसा हंखाय बिसिंनि रमै जे करona भाइरास जाखायबा COVID-19 मानजांमानि चिनि हास्तेव जों नुजाखा सारा विश्वनो अब बन्द आबनि बागै जेराव बेसिरभाग मोबाइल गेम रक थुङो विभिन्न हामिया लामा रक थाङो आबनो वानसुगु याखुनै जों दिनै अ जागाव फ्री कोचिं जे जेरावनो बय बाय लगियो तंनानै बयनो निजिनि यार नै नाहानानै निजिनि पाल बा निजिनि दल नै नाहानानै सालो थाइसा सालो थाइनि सोलोंजाखा हंखायबो अ मास गायसावो थाइनिखाय सोलोंखा हंखायसो 30 दिनाव 60टा परा सोलोंजाक दिङो आबन बागै आं कयनाय
어제 릉스릉나이 디니 제 파이나이 시니어로 제레로 봉니 부마부 파로노 방 거이나이 로하퉁 때 버러버 기자 너저나 하퉁 가함카이 제 파야로노 봉노 로하난 바게 양 거이나이 그래서 사사이노 저토노노 쿨루무 때 카이사 흥카이 정티니 버로노 지니 클럽니 응거이 레카 스이나니 바게 카타 골롬 어버러버 정 버로노 박정나이 또 어서서 사이노 때사 하이노 하이 저토노노 카카함 때 쿨루무 야파리 지니 클럽 닝이 기사 사무 어로노 못하게 이자가 쿨루무